माब्रै दं जाखो रायजोफोर माथो गासिबो माने सिरि सिरायजोबसै रावबो दावराव गैला दिनैनि दिनावलाय नङा होमबा दा नै गरम बोथोरा कयेक मासनि परे सफैसिगोन रायजोफोर एसे दानिफ्रायनो दावराव जाखादो नङाबा हथात मथात जुदि दावराव जायोबा बिराद गाज्रि खोनायो नङा होमबा दा माखासे समनि गेजेराव माने बयनिबो थैया गोदौसैलाय नङा होमबा दा बै समाव जेनेबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने साफ्रोमबो दिनै सिन्था खालामनानैसो माने बबे जायगायाव थुयोबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने उन्नति जागोन बा मा होनो डेभेलप जागोन बा माने जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय माने सोरबायदि मानसिया माने मोजां थासारि लाबोनो हागोन दिनै बेखिनिखौसो सिन्था खालामनानै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा माने इलेक्सनखौ होनांगौ रायजोफोर दा बेखायनो आं सिगाङावनो फैयैनि सिगांनो बेसेबांबा सिगांनो माने दिनै नोंथांमोनखौ गासिखौबो खावलायहरजोब्बाय रायजोफोर दा मालाय हनै गुबुनफ्रा बै थगायसुला दलफ्रा लोगोफोर मालाय गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना नैबे दा रिहार्साल खालामगासिनो दं दा नैबे फैगोन बोथोरफ्राव माने फैगोन समफ्राव माने बे जोंनि समग्र आइ आफा रायजो राजाफोरखौ माने मा रोखोम थगायगोन मा रोखोम थगायोब्ला माने जोंनि रायजो राजाफोरखौ माने बै गावसिनि आखायाव लाबोनो हागोन बेखौ दिनै बिथांमोना बिराद ट्रेनिं होगासिनो दं रायजोफोर दा नोंथांमोना खबर लायाखै नालाय खबर मोनाखै जानो हागौ किन्तु जों बिथोरै माने बिराद खबरखौ मोनबाय आरो माने एबारनि थगायनाया ओरैबायदि गाज्रि रोखोम जागोन रायजोफोर बेखौ नोंथांमोना नायबाय थालां माने नुलांबाय थागोन माने जे खोथाखौ बिथांमोना दिनैनि दिनाव बै जाजेननायनिफ्राय दिनै 4 बोसोरसिम माने जे खोथाया बिथांमोननि खुगायाव बेरखाङाखै बै खोथाफ्रा दिनै 3-4 मासनि उनाव माने बिराद माने बे खोथाफ्रा माने बेरखांसिगोन आरो मा रायजोफोर दा नोंथांमोना बेखौनो एकदम नंगौ साननानै मा जानोसै गोदौलाबायनोसै नोंथांमोनाबो दिनैनि दिनाव ना मावाफोरबायदि जादलाबाय थानोसैलाय ओरै थांहां ओरै फैहां बेफोरबायदि जादलाबाय थानोसै रायजो राजाफ्रा ओरै थांनो ना ओरै फैनो बेफोरबायदिनो बै फाल्गुन सैथ्र मास ना मा मास होनो माने खासि बिबार उरायनाय समा बे बोथोर बायदि जादलाबायनोसै माने बारजों उरायनानै बबेबा थाबथालाहैनाय बबेबा गोग्लैलाहैनाय दिनै बे रोखोम जानो थांगासिनो दं रायजोफोर दा नंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों माने बिराद गोबावनिफ्रायनो नैबे फैगोन समफोराव माने जोङो सोरनो भट होयोब्ला माने मोजां जागोन सोरनो भट होयोब्ला जोंनि बिटिसिआ माने अराय सम माने जोंनि रायजो राजानि आखायाव बा सेफटिआव थानो हागोन माने बेखौ जों सिन्था खालामनानै बा बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा माने सिन्था खालामनांगौ गोनां जाबाय नङाब्ला फैगोन समफ्राव माने जोंनि थाखाय बिराद गिथावना जासिगोन रायजोफोर आरो लोगोफोर दा बेफोरखौ बयबो माने मोजांमोन गाज्रिमोन एसे खोनासंनानै लायोबा माने बिराद मोजां जागोन होननानै आं सानो दिनैनि दिनाव लोगोफोर दिनै बिथांमोनहा बबेबा मोनसे दुरान काप फेस्टिभेल खुंनायाव बिराद बेस्थ आरो गामि सोसननाय गामि बारायनायखौ लानानै बिथांमोना दिनै माथा मारियो आरो इलेक्सन मानो सेन्टारखौ दिनै बारायनांगौनि बिथांमोना बिराद माथा मारियो नङा होमबा नाथायबा दिनै नैबे समाव सोरबा हारिनि थाखाय नांनाय बिदा फंबायफोरखौ लानानै बिथांमोना सावरायनोबा बिथांमोनखौ बख'नांगौनि दिनै सम गैया बिथांमोना आरो गावसोरनि बिटिआर दफानि एग्रिमेन्टखौ माने मावफुंनायनि फारसे दिनैहाय माबा मोनसे सोरजोंबा रायज्लायनांगौनि बिथांमोना समा गैया दिनैहाय नङा होमबा नाथाय दिनै बिथांमोननि बै समफोरा दिनै फैयै फैनानै लासैनो बारलांजोब्बाय रायजोफोर दा नै 5 बोसोर रानिं फैगासिनो दं बिथाङा अब्ला मा एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावबावनो नङा होमबा रायजोफोर दा दिनै बेयावनो मोनथियो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै बर' रायजो राजाफ्रा माने फैगोन समफ्राव मा जानो थांगासिनो दं नङा होमबा लोगोफोर आरो लोगोफोर दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा दुरान कापखौ लानानै दुरान कापआव माने गिलु फालु माने खौथि रां बिथांमोना बाहायगोन एकदम दै बायदि बोहैहोगोन नङा होमबा किन्तु जोंहा बेयाव बर' हारियाबा जोंनि हारिया माने मा प्रफिट दं नङा होमबा लोगोफोर बै खेलानि गेजेरजों जोंहा जाथिया माबा मोनसे डेभेलप जानाय बा माबा मोनसे प्रफिट जानाय बा जेबो अरजायामोन नङा होमबा किन्तु बै खेलाया जोंनि बर' लाइमोनफोरनि थाखाय सोर साबसिननि लाइफखौ दानानै होनो हागोन नङा होमबा रायजोफोर आसल खोथाया बेसो दा जेनेबा खुंबाय दे थिगानो दं खुंनायजों लोगोसे जेनेबा हारिखौ नोजोर हो नङा होमबा
हारियाव मा जादों बेखौ जेनेबा नोजोर हो फेस्टिभेलजों लोगोसे नङा होमबा। दा दिनैनि दिनाव बै खौथि खौथि थाखा जि गारगोन बिथांमोना नङा होमबा, बै खौथि खौथि थाखाखौ बैफ्राव गारस्लायस्लाय जेनेबा गोबां माने मोजां मोजां खामानि मावनो हायो नङा होमबा, रायजोफोरना हाया। सोरबा दिनैहाय गोबां एनडिबि बिदा फंबायफ्रा दिनै रिहेबिलिटि मोनाखै, दा बिसोरनो होनो हायो। सोरबाबा गोबां मार्टियास फेमिलि दं जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफोरनि गेजेराव, दा बिसोरनो हो नङा होमबा। आरो नङाब्ला माबा मोनसे फिसा फिसौ स्किम हमनानै माने गामिफ्राव अनेक डेभेलपनि खामानि मावनो माबा मोनसे स्किम हो नोंथांमोना, अब्ला माने बिराद मोजां जायो आरो माने जोंना माने मा होनो रायजो राजाफ्राबो डेभेलप जायो नङा होमबा रायजोफोर। आं दिनै बेखौसो बुंनो लुगैदों। नाथाय दिनै बिथांमोना बबेबा नंबां जाबांखौ लानानै दिनै बिराद गुरुत्थ' खालामो, नाथाय ओरै फारसेजों माने जोंनि हारिया जोंनि जाथिया मा जाबोगासिनो दं दिनै बिथांमोना एसेबो नोजोर होआखै। खिन्थु बै मा होनो रायजोफोर बे सफारि गोमोनखौ बबेबा माखासे एम्फौफ्रा लासैनो जाख्लाबै माने जाख्लाबजोबनो थांगासिनो दं दिनै बिथांमोना बै खौरांफोरखौ लाया दिनैनि दिनाव। ओरैबायदि लोगोफोर नङा होमबा। दा लोगोफोर जेब्लानाखि बै समाव महिलारि सारा माने गोबां गिदिर गिदिर फेस्टिभेल खालामोमोन नङा होमबा, दा बै फेस्टिभेलखौ बिथांमोना नुनानै बिराद खर' सायोमोन आरो। दा बिथांमोना बुजियामोन, माने बिथांमोना सानो बा होनो दिनैनि दिनाव एडभार्टाइज खालामो माने हाग्रामानि दिनाव माने जौ जुवानि आड्डा जादोंमोन होननानै बुङो। खिन्थु दिनैनि दिनाव जौ जुवा फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा बा जायगानि गोबां आइ आफाफ्रादि गोबां थाखा माने आरजिनो हायो, बिथांमोना बे नोजोरखौ नाया। बिथांमोना माने गोसो गाज्रि मालायनि खामायनायखौ नायनो हाया नालाय, दिनैनि दिनाव बिथांमोना सब समय माने जौ जुवानि आड्डाल' नुयो रायजोफोर नङा होमबा। बे जाहैबाय बिथांमोननि गुबै खारन, बिथांमोननि बखिनायनि। दा दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोर साबसेया दिनै हेलिकप्टार गाखोनो मोनगोन नङा होमबा। दिनै बिथांमोना सोरबा बर' रायजो राजाफोरखौ हेलिकप्टार गाखोहोनो हादों नामा रायजोफोर? हादों, नोंथांमोनहा हादों। दा बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा फेस्टिभेल बानायोमोन नङा होमबा लोगोफोर, बै समाव गोबां जोंनि बर' रायजो राजा आइ आफा जाम्बि जाम्बाफ्राबो माने गाव गावनि आफस'सखौ माने सुफुंनो हादों। माने जोनोमाव खायसे बिराद एर'प्लेन गाखोनो गोसो बा हेलिकप्टार गाखोनो गोसो, बै मानसिफ्राबो दिनैनि दिनाव माने थाखा फैसा गैयाबाबो बै फेस्टिभेलनि गेजेरजों एसे रां होनानै दिनै माने गिलु फालु गाव गावनि माने गाखोनो लुबैनायफोरखौ माने गाखोनानै गोसोनि साननायफोरखौ आबुं खालामनो हादों नङा होमबा रायजोफोर। दा दिनैनि दिनाव बिथांमोना सोरखौबा एर'प्लेन गाखोहोनो हादों नामा नङा होमबा। दिनैनि दिनाव बिथांमोना माबा मोनसे फेस्टिभेल खालामनानै बर' रायजो राजाफोरनो थाइसे थाइनै खामायनायनि सुबिदा होनो हादों नामा रायजोफोर? नोंथांमोना सिन्था खालामनाय एसे मोजाङै। आरो दिनैनि दिनाव बिथांमोना माने आङो नामखौ गारजिला, माने आङो नामखौ बुंला बिथांमोननिखौ नङा होमबा। बिथांमोना दिनै गावसोरहा जुदि माने सानसे साननै जुदि हेलिकप्टार गाखोनानै नङा होमबा केम्पिं खालामनो मोनब्लानो मा जायो, बिथांमोना दिनैनि दिनाव माने जोंनि बर' जाथिनि जेंनाफोरा माने सेस माने समाधान जाजोबनाय बायदि नुयो आरो। दा बिसोर रायजोफोर दा खुनु जेंना थेंनाखौ जेबो बुजिया, गाव गाव हेलिकप्टार गाखोनो मोनबानो बिथांमोना गासिबो बावलांजोबो। आरो दाखालिसो बे कयेक दिनाव ओरैबायदि निउस नुदों लोगोफोर आङो, आगोल माने जोंनि महिलारि सारनि दिनाव जानाय बै सरलपारा पिकनिक स्पटआव माने गावजों गाव दुलदुब दालदाब होलायलायनाय माने अनेक नुदोंना नोंथांमोना नाज्रेदलायनाय। दा दिनै बेफोर मानो जादों नङा होमबा। बै समाव जेब्लानाखि माने बिथांमोना गोदानमोन नङा होमबा, बिथांमोना नाम खामायनो थाखाय बै पिकनिक स्पटखौ गिलु फालु लामाखौ एसे बेजों जावखुला बे बन्द' खालामबाय नङा होमबा रायजोफोर। खालामदोंना खालामाखैमोन? खालामदोंमोन। दा दिनै फैनानै दिनै 4 बोसोर रानिं जादोंना जायाखै रायजोफोर। दा बिथांमोना नैबे समाव बुलायनाय अबस्थाया जाबाय। मानो होनना बुङोबा बै समाव मानि मा जायोमोन, थाखा फैसा मोनोमोन नालाय, एसे इनकाम दंमोन नालाय, दा बै समाव माने बिथांमोना मेगन सानानै नाङामोन आरो। दा दिनैनि दिनाव फैनानै इनकामफ्राबोथ' गैला रावनावबो। दा बै अबस्थाखौ नुहुरनानै बिथांमोना
माने बैखौ खुलिहैबा माने गरसे गरनै माने मस्लाफ्रा हाबगोन नालाय दा बेखौ नोजोर होनानै दा बै पिकनिक स्पटखौ लाबोफिननांगौ जाबाय रायजोफोर। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव बै पिकनिक स्पटखौ लाबोनो थाखाय माने बिराद गावजों गाव माने बुलायलायनाया जाहैबाय आरो नङा होमबा। दा दिनै बिथांमोना गाव गाव माने नाम खामायनो थाखाय बन्द' खालामबाय आरो दिनै बिथांमोना गाव गाव दिनै रां खामायनो थाखाय आरो खुलिफिनलायबाय। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बैफोरखौ साननानै नायोब्ला माने मा मोनो गोसोआव बेखौ माने नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहर रायजोफोर नङा होमबा। आरो दिनै आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन रायजोफोर, दा दिनैनि दिनाव बिथांमोना दुरान काप खुंगोन खौथि खौथि थाखा गारनानै, नंगौना नङा। दा दिनैनि दिनाव बै थाखाफ्राबो माने ओरैनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माने बे धंसखार नङा होमबा। आरो बिनि गेजेरावबो सारा जोंनि बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफोरनिफ्राय माने मा खालामबावगोन माने लाख लाख थाखा माने संख्ल'नानै लांबावगोन आरो, नंगौना नङा रायजोफोर। दा बे जाहैबाय मोनसे पइन्ट। आरो 2 नम्बराव जाहैबाय बै समाव जेब्लानाखि महिलारि सारा माने फेस्टिभेल खालामदोंमोन नङा होमबा, बै समाव माने मा जादोंमोन जोंनि ओनसोलनि बा बिटिसिनि सारा रायजो राजा आइ आफाफ्रानो माने गरसे गरनै रां आरजिनानैसो हायोमोन नङा होमबा। दिनै बेखौ कम्पेयार खालामनानै नायदो रायजोफोर, बै फेस्टिभेल खुंनाया मोजां ना नैबे लस जानाय फेस्टिभेल खुंनाया मोजां। दा बेफोरखौनो रायजो राजाफ्रा फारफ्रोमनिफ्रायबो साननानै सिन्था खालामनो रोंनांसिगौ रायजोफोर। दा फैगोन समफोरा माने सिन्था खालामाब्ला माने बिराद जोंनि हारिनि थाखाय गिथावना माने दिन सम जानो थांगासिनो दं। बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो खावलायो लोगोफोर, नोंथांमोना माने बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव साफ्रोमबो एलार्ट जानाया मोजां लोगोफोर।